क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटालाव बियो आंनि समस्तिनि सिङावनो दङ। बेनिखायनो समस्तिनि लोमजानाय साजानाय जोंनि मानसिफोरखौ नायथिंनो थाखाय आं बेरायफैदोंमोन। बेरायनानै नुनो मोन्दों गोबां मानसिया लोमजानानै दङ। ओरैनोथ' गोबां मानसिया आंनाव खबर हरखायो लोमजानाय साजानायखौ, अब्लाबो मोनथिस्लाबाजासेनो माखासेया लोमजानानै थाफैनायखौ दिनै नायबिजिरनानै आं बिथांमोनखौ माबायदि हेल्प खालामनो हायो बे थांखिजोंनो नायनो फैनानै बिथांमोनखौ लोगो मोनफैनाय जाबाय। बावहाय ओरैनो सरासनस्रायै गोबां अपारेसनखौबो बेवहाय खालामनाय जायो। अन्थाइ जानायनि अपारेसन खालामनाय जायो। बेनिफ्राय बिभिन्न' धरननि अपारेसनखौ बेवहाय खालामो। ओमफ्राय खम बेसेनावनो क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटाल थुक्राझारावहाय मानसिफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनानै फोसाबनायखौ जोङो गोबां नुगासिनो दङ। आरो बिथांमोना मिसनारि मोनसे हस्पिटाल हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनायानो बिथांमोननि गुबै थांखिखाय बे खामानिखौ बिथांमोना आजि बहुद बोसोरनिफ्रायनो मावबोगासिनो दं। आरो जोंनि साहा ओनसोलाव फुल प्लेजेड डक्टर थानाय हस्पिटाल होनोबा नैबे क्रफ्ट्स मेम'रियेल हस्पिटाल थुक्राझारानो। थेंक इउ सार।